Hey guys, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअआव जोङो दिंखिया खानो नायदों आरोना लोगोजों आंजों थ' बेखौनो सानबाय भिडिअ लानोसै होननानै थ' फैबाय थादो नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायलांबाय थादो आरोना आरो नै जोंनि दुब्लिखौ मोनफैबाय आरोना जों गामिनि दुब्लिखौ बेयावनो जोङो दिंखिया खानो हायदों हाब्रु नालाय ओंखायनो दख'नाखौ बोखोनो लाबाय। तो यार शुरू करते हैं। ओरैबायदि गरम सानाव सिखाया नालाय आयौ बेबायदि जायगायाव थाहैनो मोननाय बा न' मा मोजां आरोना दै नागिरदोंमोनलै दैया गिर्जानिखौ माइ गायनो हालेवजोब्बाय आरोना बिथांनि लकेसन बेफोरो बिथाङा बेयाव थिखांनो बिराद गोसोनो आरोना ओंखायनो फैनाय जाबाय जाव हादो यावनो रै आंनियाव हांला टाप्रि रै आंनियाव हांला टाप्रि जोङो थास' माबा दिंखिया खानायजों रेडि जोंखौ लाखिनो लोगोफोर जोङो दायो दिंखिया खाहैनोसै आरोना दख'नाया फैखो खादो बैला नांखादो गोजौआव खामना लाखाबाय आंथ' नै लोगोफोर दिंखिया खानोसै आरोना लोगोफोर खत्म बाय बाय Nah, look for someone better now, yeah. Go ni gande. Game gele schedule ang hang na hala daya. Gele kang basang na siya. Look for daya. Lama min lambai khansai arna dayo जों बाय मोनबाय फैसिगोन अबस्था गैला हाब्रु दिंखिया खादायो दा लामा दायो न' मोनहैसिगोन न' मोनहैथ' न'आव थांबाय थादो आयौ देखा आपने लापरवाही का नतीजा है न'आव थांबाय थादो आरोना जोङो दिंखियाखौ बेसेबांसो मोनबाय नागिरबांसै मा खालामाबा जोङो न'आव थांबाय थादो आरोना कुछ बोलो दिंखिया खानानै बोरै मोनखो बिराद मेंनाय मोनबाय गोजोननाय मोनबाय रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सोके गोजोननायबो मोनदों गासैखौ मोनदों भिडिअ आंबो जागोन आरोना भिडिअ हगारदों फंबारे मा होनगोन दै दङ आंखौ मोनदों हाङालै मेंनायफ्रा गैजो दङ दैया गोजोमलायनानै दै गैजो दङ गैजो दङ दै सोंनायमोन आरोना जोङो बोरलायाव दै होना गैया होननानै दुगैहैनो होननानै गरम I am not खाबाय समझ रहे हो ना दास आंखौ मेंबाय आयौ गिलुल' नोंहांलाय I am not जाबाय माइरंखौबो खांदिनांगोनसो दा उपाय गैया मेंबाबो खारग'नाय नङा दे ना खांदों नोंनोबो इलाय मा फबदोलाय मानसिखौ दिसटार्ब
So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय बाय।